सिखारदो साया लोंनानै खामानियाव थांनो रेडि जादो दिनै खामानियाव थांनो बानायसो मोनदोंमोनलै नोंलाय माथो दिनै आलसिया जालांनो हमदोंहाय नो साया लोंदो मा बादलायना नायहोबाय थाखो आंनि साननाया जाफुंमारबाय बिनियाव नानेखाया बेरखांमारबाय ओंखामा मोनबाय ना मोनथ'वाखै र' नों फ्रेस जाग्रोदो दसे बावबानो मोनसिगोन हेलौ जारौ आं साननाय बायदि जामारबाय बिनि खावलायाव नानेखाया बेरजोबमारबाय आं बेखौ गारनानै नोंखौनो लानो हासिगोन नों ओंखारनानै थादो आं नोंसोरनिसिम न'खराव मोनहैगोन जोंहा दिनै बहाबा बेरायनो थांगोन अनजालि ओंखामा जाबायमोन ना जाबाय फैदो दे खुरदो दे जिरायदो खामानियाव थांनाया माथो लंपेन्टसो गानलायखो लोगोआ एनजयनि खामानि मावनो लेंहरदों बेयावनो दसे थांनानै फैनो सोर लोगो बिलाय गोदो ज' फरायनाय नों सिनायनाय जाबाय थाथ'दो आं एसे आथुर जाबाय दे बिदिबालाय मोजाङै थांनानै थाबनो फैबानो जाबाय जागोन दे आं दिनै एसे गोबाव जाबोगोन सानजौफुनि ओंखाम जानायखौ आं नेनो बारा गोबाव खालामनाङा टाइमाथ' जाबायमोन र' आं फैनायखौ मिथिनाय बायदि बेलखौनो दामना होनि माथो दाबो फैदों बेलाय A few moments later. माथो समायनाथार बेब्रा बेलाय र' जारोम होनो बारसे लाना फैनि र' देरी होल नेকি हा जायाखै नै दानिसो फैदोंमोन बिबार खालामदो তুমি ये लगाई दिया थैंक यू जागोन दे कत जाबा फुरिब दिनै दिपर बिलाव होना फैदो बोला सोर लोगोनाव थांखो एनजिअनि खामानियाव थांनायानो मोनालायलांबाय दाबो मोनफैयासै मोनानि 8टा जालांलायनोसै दाबो मोनफैयासै लोगोफोरनि एसे पार्टि जानायावनो जोंनि जानायावसो गोबाव जाबाय आं दाउजों सबायजों संना दोनलायदोंमोन नांथ'बाथाय गाबोन फुङाव जासिगोन नों जाबानो जाबाय दे बिदिबालाय अनजालि सिखारदो आं एनजयनि खामानियाव थांनो एसे आथुर जाबाय ओंखामबो जालाङा नामा नांथ'ला दे नों हारसिं संनानै जादो थाथ'दो आं थांनोसै
बेयाव लेंहरदों मानो এই তোমার বাইদৰ ঘৰ ইয়াতে ফুৰিব আহিছিলো সেইকাৰণে তোমাক ইয়াতে মাতিলো बे नोंसानि गुमै नामा ইয়াতে এটা থাকে বাইদৰ লাল গণেশত এটা থাকে मालाबा गिदिंनो थांनांगोन दे যাম দিয়া ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा मा আজিৰ প্ৰগ্ৰামটো ক'ত যাওঁ একুলেন যাওঁ ব'লা তো যাবা Ayah, belai tablasun mati. Ser silakan lana tangkli biye, suah dalai. Iku tu hijau nuk tai terang lagi. Roh, iku hijau nuk tai terang lagi. Ayah, masih ngeliat ramah kalai. Oh. Bikin थाखाय थ' दाब्लाया गुबुन सिख्ला गोसोथोदोलै आं नोंसानि दाब्लाखौसो सोरबा सिख्लाजों बेरायबाय थानाय नुदोंमोन स्कुटियाव खोन्थालांदो नामा माबेयाव थांदो बियो एनजिअनि खामानियावसो थांगोन होनना खोन्थालांदो बियो नंगौ नामा आंलाय माबा माबिसो सानबायमोन दे बिदिबालाय थाथ'लायदो थांसै आं गय जालांदो आदाया नांथ'लायला दे आं न'आव माबा माबिसो खामानि मावदोंमोन दे मालाबा फैना जागोन दे एसां हर जालायलांबाय दाबो मोनफैयासै बियो उन्दुनोसो ओंखारलायलांबाय नै माथो बेयावनो उन्दुनानै दंलाय अनजालि सिखारदो ओंखामा जानानै उन्दुफैदो नोंलाय नों जाला नामा आं लोगोफोरजों जानानै फैखाबाय Boro, biar sampai na dukai thangnya. Papis tuh aboha thangno atur जादो इयो Nang थाथ'दो आं दिनैबो एसे गोबाव जाबोनो हागौ थाबैनो फै आं हारसिं नेबाय थानो हाया दिनै मा खामानि मावहैबाय थादो इसोरो फुंनिफ्राय मोनालायजासे बबाव थांनानै गस्लाफोरखौ लेथ्रा खालामना लाबोयो गावसोरनो लाबासो मिथिगौमोन लिपस्टिकनि दा सोर हिन्जावनो लिपस्टिक नुवा आंथ' बेफोरबायदि फोना मैया होनफैनाय बाथ्राया नंमारगौसो सोर हिन्जावजों बेरायहैदोयो र' इखो होसोलांनि र' रथ'लाया दा रथ' बिनानावसो माथो माबाफोर आदाया मैया बुंफैनाय बाथ्राया नंमारगौसो नायनाय सोरबा हिन्जावनि लिपस्टिकनि दाग लगायलायना फैदो नंमारगौसो सुवादा मैया साननाय बाथ्राया जामारदोंथ' आरो थौआदाथ' नागिरना थांनि र' आं स्कुटि लाना फैनि र' थाथ' नैबे हेलमेटखौ गान ट्राफिकनि रुलखौ मानिनानै सोलिनांगोन नङाबाथाय फाइन दानगोन एक्सिडेन्टफोरबो जायोबाबो जोंखौ बासायगोन बेनो गाखोदो दे जाबाय ना बाजै आंनो सिगारेट गंसे हरनाय मा सिगारेट नांगौबा बल पेकखौ हरदो दे दाब्ला देखाबायसो नाय देखायसै ताই বিচাৰি আছিলো দেখা নাই নহয় নাই কিবা হৈছে নেকি ই কোনোবা ছোৱালীক লৈ ঘূৰি আছে বোলে তাকে বিচাৰি আছে বোলে গম নাপাওঁ সিগাৰেট খাব নালাগে নাম বেলেগ কিবা খোৱা होनबा आं मा जागोन মই যিখন তাকে খোৱা सिगारेटखौ लाय होनांगौ ना होनाङा दालाय सिगारेटखौ नांथ'ला दे बाजै बे जानायखौनो जादों स्कुटिया बेनो नङामोन होनबा न'निया नंगौ नामा थौ सोर सिख्लाजों बेरायबाय थादों नोङो लाजिया हाबा जानो नोङो गुबुन सिख्लाजों बेरायबाय
जाबाय थानो आंनो नोंखौ नांला आं बेखौसो हाबा लासिगोन नों मालाबा नोंनि महरखौ आइनाव नायफेरदों ना बाजै आइनि आंबो नाय जेबो जायाखै माथो सिमांसोमोन जानाय नङा नानेखा जानांगौबा बियो गुबुन हिनजावजो गोसो थोलाय होमारगोन आं मेकआप खालामफिनथारनांगोन दासो माथो समायना नुदों आं देलाय होननो लानाया भुलानो जादोंमोन आं देलायफिननांगोन देलाय होननाय मानसियालाय दिनलाय मानो देलायफिनलाय समायनाय नुवाखै होमबा নমস্কাৰ দাদা নমস্কাৰ বাইদেউ মই তাৰমানে এনজিঅ'ৰ পৰা আহিছিলোঁ এটা বিশেষ কাম লৈ नुबाय एसेबां समायना नुदों गिनानै थाबावनो बेबायदि समायना जानांगौ दहाय सिमांनि सिख्लाया बेनोमोन सिमांनियाबो एनजिअ'नि खामानि मावोमोन आरो बिबो एनजिअ'निफ्रायनो फैदो नोंसोर सानैजों गोसो थोलाय मादो र' नोंसोर